Baiklah, pada hari ini kita blog sama tamu fan ke server bawa, soalnya macam je forward ni mohon dan sana berdamu kai, info blog ko pada juga saya macam hari ini interesting kami test tak kalam guna kan, ampai hari request kalam kagan please, orang ni server pergi dan bahasa nak subscribe kan nak halang, like, comment, share kalam macam biar na, jadi itu jadi rusuh ni, antaman ko ang intro ko mana lah biar na, baik kana lah ni sih home nak kawai jangan ko, ang aja ni kana dana perai sih heavy jangan, mana yang aja ni bongso perdi intri ada na. Oमफ्राय जायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनफ्राव सामफ्रामबो मा शेयार खालामलांनो हायो आलासि बिथांमोना सौफैजोब्बाय आंना ओमफ्राय आंबो एसे स्र' लानो हाबाय आरोना ओमफ्राय नैबे सासेया थांसिगोनानो दासो जिम लाहांदों होनदों नामा एसे टाइम लागोन र' नांबाखौ बोसोरसेनि उनावसो नुसिगोन नामा बोसोरसेनि उनाव एसे केन्सेल जानानै बाराबा द्रप आउट थाबा एसे देर बोसोरबो नांनो हागौ माने जोंना मोदोमफ्रानो बुग्रा आरोना जानायाथ' बेसरा बेबो बिदि जाया थावबाबो बिदिनो बुजाजोबो जोङो एसे एसेयावनो बुयो फंबाय आरोना आदैनि फिसाफोर आरो दं नै सासेया टेन टेने इसिनाव दो थाइब्रैया थाइब्रैबावदों आंखौ ससमा गानाखै दालाय बे थागोन ओमफ्राय ओरै सासे दंबावो बिमाया खिथाहरदो आदा एसे हाय खालामहरदो दुखु गोनां दुखु गोनांसो सासेबो एकदम आवगायनो हाथ'वाखै एसे ग्रह नांनाय बायदि जानानै दङ न'खराव साख्रि बाख्रि मोनलांजोबथ'वाखै जों साथामा बोसोरसे उनाव फैगोन ब्लगाव सोरबा साख्रि मोनगोन सोरबा हेन्डसाम जागोन नामा दे जागोन आरो माथो साख्रि मोनथ'यैनो दुखु गोनां गोजा दासान्दि फंबायमोना बेस्रा गावबागाव फोथसा फोथसि जाजोबनानै दं आरोना ओमफ्राय मोनफा मोनफा हाबाफारियाव फैदोंमोन ओमफ्राय खुनुरुखुम जइन जाफैबाय आरोना आंनि रुमावहाय ओमफ्राय नैबेहाय स्कुल बन्द'खाय फैनायनि टारगेट खामोन ओमफ्राय आदाराबो ओमफ्राय बिदिनो गिदिं गिदा ग्रोब सफैखाबाय आं बाजारावनो थांनाङासै आरो बबाव गावसिनाव बिहरखाबाय दा संनो लाहार फाहार खालामबाय आरोना आंथ' फार्स्टआव एसे जाखिनि दं बेखौ एवग्रोनो दोनबाय ओंखामनो देखायनोसैल' आङो माने दुगैथ'यैयावनो आङो बे हाबाफोरखौ मावग्रोखादोंमोन आरोना मानसिया एसे गोबां जागोन नालाय ओंखायनो कुकार गिदिरखौ दांदों आरोना दिनै आङो नायदो हेभि संनोसै आरो कुकार गोसोमावहाय ओमफ्राय लोगोसेयैनो आङो जानखाबायबो टाइमाबो जाया नङा जाखाबाय ओमफ्राय आंहा पटल एसे रानथाब रुथाब दङमोन ना आंना माने रावबो फैयाबा प्लेनिङा बेनोमोन आरोना दालि ओंख्रि ओमफ्राय पटल फाजा बेमोन आरो ओमफ्राय हालदै बाथोन खामोन अब्लाबो आं हालदैखौ एसे बांसिन खालामबाय सामब्रामा ओरैनो मागोन आं दरसेल' जायोमोन ना जेरै दरनै होनानै देनोसै आरो मा ना हालदै बाथोनबो सोलानोसै ओमफ्राय ओरैहाय नै हाइजेङाबो रानथाब खुन्थाब रेडि दंखाजोबो बै आमोलाव लाबोनाय हालदैबो हाइजेंबो माने गाहायाव दोननायखाय एसे मोजाङैनो दं आरोना बुस्थुआ बानलुआबो दिनै डाबल नांगोन ना एसे बुस्थुआबो डाबल नालाय संख्रि बानलु हालदै मस्लायाबो गासिबो डाबल नांगोन आरोना ओंखायनो रेडि बेनिफ्रायहाय नै सनाफोर थाव होआ मा होआ आं बिदिनो एवो आरोना थौसियावहाय रेडि जानानै दंखायो आंना सामब्राम गुफुरजों हाइजेङा ओमफ्राय नै बियो एसे रेब जाबाथाय बेखौबो देनानै लानोसै बेनिफ्रायहाय आङो बेफोरखौ खालामखांनायजों सफैनायजों जादों आरोना दुगैस्लाबनो हायाखै एबार नायदो आदारा एसे हेभि जागोन आरोना जोंना नै नायदो नाया बेसेबां बे मादै आधा केजि हे 150 थाखानि ना दामखौबो खिथालायबावो नामा जोंना ओमफ्राय मैथायाबो गिदिं गिदा फैनायसो नै दाबायदियाव एम्फौ जाखाबायना गारनायाव गैया बेनिफ्रायहाय नै नायदो आरोना आसोला गिदिं गिदा सौफैनायसो बेबो ओमफ्राय बेखौनो जोङो थारुनजों जागोन आरोना गोजावलायनाय लदब लदबनो नायलाय वाव लोमजानाय नङा दे सुनाफोर अमाया लोमजानाय नङा आरोना देरख'नो हायैसो जाहैदों बे अमाया ओमफ्राय लोमजानाय दाथ' बिराद लोमजादोंना मानसिफ्रा अमा फोरानलाबायबाथाय लोमजानाय सानो अमाखौ खिन्थु बे देरख'नो हायै अमासो आरोना ओमफ्य फुथारदों आरो नै बेजों होनोसै थारमाने सासे सुबुङा मालाय आलदा प्रग्राम दं आरोना आखायाव नायबानो सिनायखागोन देखायहरलाय आखाया मा दं नोंना सामब्राम गुफुरजों हाइजें आरोना आलदायाव थांगोन जाहैदों ओंखायनो बे थांसिगोन बे जोंजों जइन गैला आरोना देखा जागोन थांसिगोन आरोना थांनो होनबा थां दे होनबा थांहो बाय थांदो थां 1 बोसोराव ना होनबा 1 बोसोराव ब्लगाव दामदार आं थामनेलाव सिगाङाव ओरै दोनगोन एकदम दे जों संग्रोनोसै एबार लाहार फाहार टाइमाबो जाया नङा जाबाय खयथा जाखो मादै 12 साराय 12 जाबाय एकदम 28 मतलब साराय 12 जाबाय संला संलि लागावनोसै आरोना जोङो फटाफटनो थांदो होनबा फंबाय बिदाय थांदो दे ओमफ्राय नैबे सासे सुबुङा ओरैबादि बिमाय सासेखौ फैगोन होननाय लोगो लोगो बैसिनाव बिब'मोनाव हाबनानै थ्रोब
एसे गोजौ गिदिरखाय एसे बोरैबा मोनो बियो अयथासार ओमफ्राय थांबाय होननानै बुरखायाखायसो नै नैबेजोंसो गोमोन बेहा आरो बिमाय सासेखौबाथ' दा बुंसै बिमाय रोखाखौ बाबाया मानो दाबो गस्ला पेन गानस्लायाखै मालाय डान्स प्रेक्टिस खालामना फैबाय फिसालाया आंना स्कुल गैयाबाबो आरोना दे स्कुल गैयैखायसो जमा बिमादैनाबो बन्द' नालाय दिनै ओंखायनो ओमफ्राय ओरै अमाखौ आं बहायबाय ओमफ्राय सासे नाखौ आरोना देरद्रायबायना सारायाव मानैल' जाबाय जारलासो मैथाजों नाखौ सिस्टारा लागावसिगोन आरोना नै थाइब्रैया ओमफ्राय थाइबासो फिथा जालाया थाइब्रैखौ मिनिनानै थैगोन ओमफ्राय हानैखौ गाहरिखौ लागावनोसै ओमफ्राय नै एसे दोनलायो आरोना आङो गिदिं गिदा सौफैनाय मालखौनो आरो एसे लाखिलायबावो जाजोबनो हानाय नङाना बेबायदि एथ'बां एकदम आरो नै गरमसो जानो हमदों बोथोरा आरो सासे जाग्राया थांबायबा माथो खालामबावनो आलदा प्रग्राम दङ नालाय ओंखायनो संग्रोनोसै एबार ना उदैयाबो अरा नङा अरबाय नै बिमाजों लाबोनाय साना काट्टा मिथाखौसो सावसुगासिनो दं आरोना आङो फ्राम एवनानै लाबाय आङो नै हानजागौमोन ना ओमफ्राय थारुनाबो इसोर रुइगोना रुइया जाखो रुइनायाथ' रुइयो होन्दों गिदिं गिदा सौफैनाय ओरैनोबा आगोमा थारुन ख्रा ख्रा होन्दोंना हानायाव ख्रा ख्रा होन्दोंबा रुइगोनदां गासिबो रुइयाबाबो ओरै खावसे खावसे रुइबाबो जागोन घन' जानो थाखाय मानसिफ्रा मादि मादि सङो आं मिथिला आंना बिदिनो एकदम ब्र' ब्र' ब्रा ब्रा आरोना नोंखौ बेखौ एवथारनाङा होनदां ओरैनो दोनदो जाबाय बेनाबो बेखौ माने फिसालानो ससे दोननो नागिरदों नालाय आं दा होला बेनो बे नाखौ ओरैनो मोनाफ्राव जाबा जाबाय गैयाबा गैया एसे फिनदो नाया देरखाय नोंसोरल' एवगोनसै दङ ओइलाय समायनायालाय जा समायबायमोन नै ओंख्रिया आंना बेदराबो एकदम रेथे रेथे जालांबाय अमायाबो 7-8 माससोल'खामोन जाहैदों एकदम देखौ हायि आरोना दिसि टाइपनि जाबाय दै होनसैयानो आंहा ओरै ओमफ्राय आंहा दै बु होनानै एसे रेस्ट आरोना बेनो ओमफ्राय चालु जों माने बुद्धि खालामदों ओइ सिङाव बिदै गोजा आरोना मा जापानिस खावै होनो खोमाहाय मादै बिदिखौ ना चाइनिस फुथि बिदै गोजा ओमफ्राय जों बिदैखौ एरख्रबनानै ओरैनो खनजानो नागिरदों आरोना फ्राम जानायखौ खायदाया थारुनखौनो क्लाब क्लाब मोननानै एसे बोलानो नायदोंमोन आङो ओमफ्राय नै रुइनाया रुइगोन खोमा ओमफ्राय थारुना एसे बेजे दं आरोना बेजे थाबाबो माने आसपासा रुइला जोबबानो जाबाय बेजेया बेजे एसे थालांबाबो जाबाय आरोना नायनायावनो ओमफ्राय हिट नुखाबाय नै गोदौबाय थानोसै आरोबाव अरखौ एसे मिडियाम साइज होनोसै आङो बारा बारा जब्रिलांगोन ना बोरैबा जागोन नोंहाबो माबा होबाय मैथाखौ एग्लिबाय मैथाया आजिखालि मैथाया बारा गेब्लेखायाहाय राबायना दाबायदियाव बोरैबा जेंगावगौ जायो आयै नै एवनानै लाबाय लुंगासे ओमफ्राय नैबे मोननायखौ बेफोरबो बिजौआव बोखारनानै जाबा मोनबायानो होनजासै मोनो होनबाबो जों जाया होननाय सानसै बेलाय नै जानो आन्था नैबेखौ फोमोनथारबाय आरोना बेजेखौ थुख्रासेसो खनजानानै थुख्रासे नङा माने फेरलेबसेसो खनजानानै जि सुहैनोसै आङो जि गांसे सोमनाय दं आरोना जि सुहैदों आं थाथ' ओमफ्राय बेसर थारुना इनाय नङा आरोना नै थुफ्ले थुफ्ला खालामनानै माने नै बुस्थुआनो गुरैसो नै बेस्रा नै रुट थाङो आरोखि ओमफ्राय अबेबा एसे थाखायो जेनेबा खर' होनलायनायफोर ना मा होननांगौ थारुन खर' नङा नैबे जाय गोरा बे गेब्लेखायाखै ओमफ्राय जाय गुरै बेयो रुइलांजोबखाबाय नै धन्यबादहाय थारुन हरगिरि बिथांमोननिसिम आरोना बोरै बोरै सफैदों होननानै जानोसै ओमफ्राय मोजां नै एसे जबावथोंसै ओमफ्राय हानायखिनिखौ थुग्लि आङो थारुन फिथरखौ जानो बिराद गोथाव मोनो खिन्थु बिदि बेजे गोनांखौ जाया आङो आंहा बै माबाखौसो रुबुखौसो नैलाय नै फैबाय नोंथां फाजा बानायासै आरो मा फाजा जाबावनांगौ नंलाय अयथासाराय मानसिफोरनि दिमानाबो एङालिस्टा बाजियाव फैनानै एसे गोदौबावथोंसै माबा मिट मस्लाखौ एसे सारनानै लाखानोसै ओंख्रि बुरजाना उखैबाय नोंथां संखानाय बिब'आ दहायनो ओंखाम मोनखानाय बबाय खांबां जानानै फैदों था होना हर ओंखामानो सुलायलांबाय सिबाय गावसिनानो फैनायानो लेट जादों जाबोआमोन
बेलाय माथो दान्दिसे उनाव गोमोलुर नुबाय आरो माथो जाबायहाय बारा गोदौ होलाबाय थाया र' साखिनायसै एसे मा नांदों मा नाङाखै आयौ आं बेबायदि जानो लुगैखुमाबाय थाखादोंमोन आरोना ओमफ्राय नै गोजावलायनाय जानोसै दिनै थ' अमा गोजाबनाय माखा माखा आरोखि नायसै अमा गोरान रानफुनला रानख्रबनायबो नङा रानफुनला आरोना बरिया मोनस्रांजोब्बाय हा ओमफ्राय उखैबाय जानोसै एसे सुथोंसै दा नों उखैथारबाय जानोसै जागोन र' दसे थाथ'दो 5 मिनिट एसे रेस्ट लाथों माबाया ओंख्रि मोननानै दान्दिसे उनाव ओमफ्राय आंनि गाद्दि गोनां डाइनिं टेबोलाव ओंखाम जानोसै आरोना जोङो नैयाव ग्लाम ग्लाम बोफैखाबाय आङो सिबस्रांनानै दे 2ता जालाय लांसै मा उदै अरलाय लांबाय आंहा रोगाला जोबखानानै गावस्रा फुङाव गरनै गरनै जादों नालाय थांफिनगोन नङाबा गावस्रा फुङाव गरनै गरनै जानानै फैदों मालाय माबानोसै रोगाला जोबखानानै जाहैनोसै ओमफ्राय नै ग्रिड लाबोनानै जाबाय जों जादो दे रायजोफोर गावसोर लाबोनायसो मिन्थावथावनो ओमफ्राय नोंहालाय बाबा ओमफ्राय नै बेहाय जानोसै नै बेहा एसे मबाइल नायनो दाबिगासिनो दं आरोना फिसाना बेयाव जासिगोन ससनाफोर जानायखौलाय मा लाबोनो जों सुलुला जानानै लागोनसै रायलाय होनलाय बिब' फंबायनो नोंबो बैयाव जानांगौमोन ना आमाइजों नुवाखै अ सान्थिसो दे जाजोबसै नांगौ र' जाखां लोंखां स्र' ओरैबायदि दुमब्रांब्रां जाबायना सनाफोर ओंखामखौ खम खम जादोंबाबो ओंख्रिखौनो जाबाय माने मुजिफबलायनाय ओंख्रि नालाय ओमफ्राय ना ओंख्रियाथ' जाजोबनो हायासै बेदराबो जाजोबनो हायाखै थारुनाबो दङ आरोना मोनायाव आंहा सिन्था गैला ओमफ्राय नायाबो दंबावो नालाय नैबे सनायखौ बिनानावा लांफासिगोन आरो गावना दा मोनायाव बिहा मालाय मानो ओंख्रि संबावनो मैथाजों नायानो आरामसे आरो थाबावबायसो आंनोबो दा बुंसैनो थोरोब थोरोब दा मोनानो दंखायो आंहा सिन्थायानो गैया आरोथ' उखैनायनि खुनु माबा गैला आरोना उखैनायजों लोब्बा गैला जा मोजां जाखाबाय आरो दा मोनायाव जायाबाबो जालाना फ्रिज गैजा रोङा नालाय आंहा खालि नै फ्रिजनि जायगायानो ओरै खालि ओरै दोनथावथाव ओरै खालिसो जानानै दं नालाय दा थांगोन थाया माने बाबा थांदो बा साथाम थांदो 20 मिनिटसो एसे लावै लावैनो बिथां सानैयाबो ओंखारबाय नों हेलमेटा मोनसेल' ए दे थांदो दे दे डिप्रेसनाव थांनो दरखार गैया मानसिया खबरफ्रा मारै होनबा डिप्रेसन टेनसनसो खिथायोबा मोनगोन ना लासैनो थाइगिर फोनांदो मालाय मोनगोन ना साख्रि बाख्रिया केपट करिया मोनो नामा मानसिया मोनगोन नाजाबाय था दे बे थांगोन बङाइ बे थांगोन गावनि खुलियाव टिउसन ने बेलासियाव टिउसनाव मोनबावगोन बायद' मानसिफोरलाय मा जानो हाखा दावरा स्कुल बन्द'खायसो फैनाय आरोना दे थांदो दा फै दसे गोबावजों थांबाय आरोना ओमफ्राय ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामनो सोनाफोर बेखौनो एसे शेयार खालामबाय आङो फंबाय बिनानाव फैनायखौनो काजिन ब्रादार काजिन सिस्टार थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच सदमाथ'